संनाय बाइथांनि मान बान्था स्कलारशिप माइया उमानो तै चंजार खलाजा थांनाय सालफोराव स्कलारशिप माइया उंगै तंमानि थांनाय तांसानि सिमि माननानि चेंखा फे आबोनि बेरेसे बाक्सामाया आबोनो तै माइया र थांगै माइया हुनै ट्राइबल वेलफेयर हाबानाव थांगै संमानि माइया फानो उंगै मानो हुनै खय हाकोनि रिं संनाय र साजाखा नि फरो प्रेस मा फायगा सिनि स्कलारशिपनि बागै जों स्कलारशिपनि बागै थांका मिया वो थांबायखासों थाङै सामानि बरंजा सामानि मथांगा काय टाकलाय जों स्कलारशिप मार मानो साइज माया जों अबनि सिगांबो जों बो सिनि सममाननि खोथा सिनि स्कलारशिप जांखा रानानि बाट जों वान सका साराटिरबानि अल स्टुडेन्टआव जतरनानि पकेटआव सम्भव याकलगि याकिन जों 2-3 दिन वेट खायनाय जों 2-3 दिन वेट खायमानि यागलबो सिनि स्कलारशिप मानलिया अबनि यागल जों थांलायका मियाव थांका थाङै जों प्रथमावनो अंकनि बाय आरनि समावथ क्लार्क रकना अंक सिनि पिप्रासानो मनसंका सार सिनि तो स्कलारशिप हाया जों तामे सिनि कुनो प्रब्लेम दे दं नै सिनि जों संगा अ बरक साव डाइरेक्ट साव जोंनो नन स्कलारशिप पाइ थांका रां पाइ थांका डाइरेक्ट नि बुम साव जामान सब अब डाइरेक्ट तो याबो सम क्लार्क रकना अबनो समानि मुंखै मान जाबोनि काय बसाव पाइ थांका नि साव आगे संसका हा पाइ थांका बोलते के संखा माया तंसनाय माने माननाय बाद रां फायका काय माननाय साव का 50% न रिखा हन सा काय जों कुनो सालिया आरो नखरि फायका तापनो सिन बखाति क्या तैसा जॉइंट डाइरेक्टर बाय मालायन बगै जों वेट फायका वेट खायमाने 20 मिनिट र वेट खायमाने यागल जों बबाय मालायना साकासं सार सिनि स्कलारशिप नि बुंगो प्रब्लेम होते जों मान्यांगै तंखा सिनि अनेक 3-4 दिन ngै खांखा जों ताबु मायाखौ नाय सो 50% स्टुडेन्ट न रिखा 50% न रि मायाखौ ने साव 50% तो रिखा 50% का बुख्रो माने सार निसंगा बसो अब जों ताक साइमिया जों बाहायकै साइमानाय रां सबाकै जों रानाय नि साव ओमफ्राय बो साखा जों त बनो को सामरि यागल बता साखा का नंग स्कलारशिप मास काइसानि यागल फा हाबमानो तिनि हाब मानो खाना हाबै मानो बा नेक्स्ट इयार फना हाबै मानो अब कुनो ठीक रे अब सिनि थानिया थानाय साव लास्ट के बोलते है साका माया फनु मानो ने एर माने बरो कोन कंफर्म सेमे दे और आं टाकलाय मादा मानो मामाया आमते नि जेमो साइड हो एर बरे साका माने इंडिया बाय चाइना वार नाथाय बुंको सिलाय पायना थांनाय जेन दंना बाकी रां नाय इनसो जॉइंट डाइरेक्टर अब तो रिचा गया कुछ तापनो जों तो असं जरा थाया को जों तो माइना जखन जों ट्राइबल वेलफेयर ऑफिस फोरं तो जों थांका आजागाव थांमानि यागल नरकनो बहाय ककरक कचारि रहबा बहाय ककरक न सावि रह सोनो साका ननि स्कलारशिप माने फानो मानो सम्भावना दङ नि सोनो साव काय स्कलारशिप एनएसपि वा जों एप्लाइ खायगा बोलतनो जों माने नां जागु ता चिनि जतो कागज जतो क्लियर जा चिनि एकाउन्ट पीएफएमएस टु बैंक अकाउन्ट फर्स्ट रक जतो कमप्लिटिंग पाइजा बाट चिनि सोनो बसावा नंगाबा सम्भावना दङ नि साव रकमानासो कन्फार्म रिभि साया ताबो ताबुक नरकनो जे नंनो स्कलारशिप मायानि बखाक्ति ते नरक अमहाय कासा दाउ दुंमानि बखाक्ति नरक बुसकांगो जदि नरकनि अमहाय मानथेरक माया के नरक काम खानि रकनि खाखौनि जों चिनि जे माया जों बुनि डिस्ट्रिक्टनि तो साइमाया को चिनि जे डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्टनि जों जे माया स्टुडेन्ट न जों कक साबले बुसकां स्टेप ताम खाना हायमान जों वानसु थांनाय